2023 मायथाइयावहाय इउटुबावहाय भिडिअखौ माबायदि हंगारोब्ला बा माबोरै हंगारोब्ला भिउसआ माने बुरजा फैगोन नोंथांमोननो आं दिनै बे टपिकनि सायावहाय सावरायनो नागिरदों आरो खोन्थानो नागिरदों लाइभ प्रुफ मबाइलजों देखायगोन आं लोगोफोर। बिनिफ्राय नोंथांमोनहा जाय इउटुब चेनेल गोदान खुलिनाय बा बिनिफ्राय जाय नोंथांमोनहा गोदोनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो बिदिनो भिडिअ हंगारो इउटुबावहाय खिन्थु भिउसआनो फैया, नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जागोन। नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबाय था। आरो मोनसे खोथा लोगोफोर, जाय नोंथांमोना भिडिअखौ बिराद मोजां भिडिअ खालामना हंगारो, बिनिफ्राय थाम्बनेइलाबो बरिया, टाइटेलाबो बरिया, खिन्थु भिउसआनो फैया, बिदिब्ला अब्ला गोसोआ बायोना भिउसआनो फैया होननानै इउटुबखौ गारनो नागिरो। बैबायदि बिथांमोनहाबो बे भिडिअखौ नाय नोंथांमोनहा। दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। फार्स्टआवहायनो लोगोफोर माने भिडिअखौ आपल'ड खालामनोब्ला ना क्रमजों नङा, बेनिफ्राय इउटुब एप्सजोंबो नङा, सोब माने वाइटि स्टुडिअ'आवनो जाजोबो आरोखि ना। माने आजिखालि माने 2024आवहायसो फैखादों बे माबायाहाय मदाहाय माने बिदिनो गोदान फैनाया। वाइटि स्टुडिअ'आव हाबदो, बिनिफ्राय गोजौआवहाय प्लास आइकन नुयोना, बेवहाय थुनानै आपल'ड खालामनांगौ आरोखि ना। बिनिफ्राय बायदिसिना टेग बायदिसिना माबा माबि टाइटेलखौ मारै लिरनांगौ, बिनिफ्राय माबायदि खालामनांगौ नोंथांमोननो आं लाइभ प्रुफ देखायनोसै आङो मबाइलजों। नोंथांमोनहा मबाइल स्क्रिनाव नायनो हागोन आरोखि। बिनिफ्राय लोगोफोर आं दा वाइटि स्टुडिअ'आव हाबबाय आरोखि ना। बिनिफ्राय भिडिअ आपल'ड खालामनोबा फार्स्टआवनो जोंहा नैबे आइकनाव थुनांगौ नैबावहाय। बिनिफ्राय नोंथांमोना नै बे गाहायावहाय माने भिडिअखौ सेलेक्ट खालामनो हागोन आरोखि ना। आं सेलेक्ट खालामनानै देखायनोसै भिडिअ गोलावखौहाय। माने गोलावबा माने लंआवहाय थाहैगोन, बिनिफ्राय गुसुङावबा सर्ट्सआव थाहैगोन आरोखि ना। बिनिफ्राय आङो नोंथांमोननो देखायनि र' भिडिअ गोलावखौ आपल'ड खालामनानै। नोंथांमोनहा माबा खालामनो नाङा, माने मा होनोमोनलाय, स्किप खालामनो नाङा आरो। बेखौ थुनानै देखायनोसै आं 1 मिनिटनि बारा। बिनिफ्राय माने नोंथांमोनहा बेखौ थाम्बनेइल सोनोबा सोगोरदो फार्स्टआवनो। आं थाम्बनेइलखौ सोगोरना लानोसै। जेनेबा हमनानै लादो नै थाम्बनेइला बे जाहैबाय। दा थाम्बनेइलखौ सेलेक्ट खालामबाय आं। बिनिफ्राय नै दान होबाय। बिनिफ्राय नोंथांमोनहा नेक्स्ट होथ'नो नाङा आरो ना। नोंथांमोननि सायावसो आरोखि नैबे थाम्बनेइल माबाया टाइटेला। थाम्बनेइलखौ नोंथांमोनहा मोजां बानायदो, बिदि आपल'ड खालामग्रोखादो आरो। बिनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट आपल'ड खालामनो नाङा हो। बेयाव टाइटेलखौ लिरग्रोनांगौ। जेनेबा बे गामियारि ब्लग बा भिलेज ब्लग, आं भिलेज ब्लगखौनो होनसै। भिलेज ब्लग लिरनोसै आं। भिलेज ब्लग लिरनोसै। ओमफ्राय नों साइडआव मा मा लिरो लिरदो। बिनिफ्राय बर' भिडिअ होदेरदो आरोखि ना। नैयावहाय बर' भिडिअ होदेरदो। जेनेबा आं हमना लादो बर' भिडिअ होनसै। माने आं मबाइल स्क्रिनाव नायनानैसो लादों नालाय। बर' भिडिअ बा बर' ब्लग भिडिअ होनसै। ब्लग भिडिअ। दाना नोंथांमोनहा बे माने टाइटेलखौहाय कपि खालामनानै कपि खालामजागोन ना जाया, कपि खालामदो। बेखौ कपि खालामनानै नोंथांमोनहा नै बे डिसक्रिपसनाव लिरबावदो, मिथिबायना। डिसक्रिपसनाव कपि खालामनानै बावहाय फार्स्टआवहाय बेखौनो पेस्ट खालामफैदो, मिथिबायना। मबाइलाबो पेस्ट होबाय। ओमफ्राय बेखौहाय बिदिनो दोनथ'दो, मिथिबायना। हेसटेग टेसटेग लिरनो नांथ'आ। बिनिफ्राय नोंथांमोनहा बे भिडिअखौ आनलिस्टआव होदो। आनलिस्ट होखा नालाय पाब्लिकबा डाइरेक्ट मानसिफोरनाव नुहैयो नालाय। आनलिस्ट खालामनानै नोङो इडिट बायदिसिना माबा माबि खालामफिननो हायो नालाय। बिराद आराम टाइम मोनो नोङो। पाब्लिक होयोबा नोङो पाब्लिक होखांनानै इडिट खालामबाथाय जाया, माने डाउन जायो। बेनिखायनो आं आनलिस्टआव होबाय। बिनिफ्राय मनिटाइजेसनखौ अन खालामखादो। आंना मनिटाइजेसन जाखानाय नालाय। दा बेखौ स्किप खालामदो। बिनिफ्राय आपल'ड होदो। आपल'ड नङा, आपल'ड नङा, नैबावहाय हाबग्रोनांगौ। नोंनि भिडिअखौ सोरबा माबा हंगारो, नोंनि भिडिअखौ सोरबा सर्ट्सआव हंगारोब्ला माने एलाउ होयो ना एलाउ होआ नोंनि सायाव। आङो एलाउ होनोसै। माने सर्ट्स हंगारोब्ला आंनि भिडिअखौ माने आंहा बेनिफिट जायो नालाय। दा नैबे कमेन्टखौ अन खालामसै। कमेन्टखौ अन खालामबाय आङो। बिनिफ्राय नेक्स्ट होदो। बिनिफ्राय नैबेखौ नैबाव होदो। ओमफ्राय नैबेखौ बिदिसो जाबाय आरो ना। ओमफ्राय दाना बेक खालामनानै नेक्स्ट बावदोंसो नै आपल'ड होदो। जाबाय। दा नोंथांमोनहा नायनो हागोन नै। बिनिफ्राय लोगोफोर, जोङो माने इउटुब बिनिफ्राय क्रमआवहाय आपल'ड होयोबा ना, इडिट खालामनो हाया आपल'ड खालामनाय टाइमावहाय। दा आपल'ड जाबाय नै। दा नोंथांमोनहा बेवहाय हाबनानै इडिटआव थुनानै आपल'ड माने इडिट खालामफिननो हागोन आरोखि ना। इडिटआव थुनानै
बेनिफ्राय दा आपल'ड जाफुबाय थानायावनो नोंथाङा नैबेवहाय हाबदो। बेनिफ्राय नैबेवहाय टेग, नों मा टेग खालामो आं देखायगोन लोगोफोर। बेवहाय जेनेबा नोंनि भिडिअ'आ मानि सोमोन्दै, भिलेज ब्लग ना बड' ब्लग, आं नोंथांमोननो मोनसे क्रम दङ, क्रमावहाय माने मोनसे लिंक दङ, बेखौ देखायहैगासिनो दं लोगोफोर, नायलांबाय था। बेनिफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना बिदिनो दोनथ'दो। बिनिफ्राय डाइरेक्ट ओरै बेक खालामनानै क्रमावहाय थांदो लोगोफोर। क्रमावहाय मोनसे माबा वेबसाइट दं नै, नोंथांमोना बे रेपिड टेक्स्टखौ थुनानै हो। रेपिड टेक्स्ट बा माने टाइप खालामदो रेपिड टेक्स्ट, बेखौ लिरना होबानो जायो ना लोगोफोर। ओमफ्राय बेवहाय थुदो। बेनिफ्राय नै बिदि लिंक ओंखारगोन आरोखि ना, बेवहाय थुदो। क्रमाव हाबनानै बिदि माबानानै आं नोंथांमोननो मोजांसो देखायदों, नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन। नोंथांमोना नायलांबाय था। दा बिदि फैबाय लोगोफोर। नै नोंनि भिडिअ'आ मानि सायावहाय, भिलेज ब्लग ना ब्लग भिडिअ, नोंथांमोनहा बेवहाय माबा खालामनो हागोन आरोखि ना। बेवहाय थुदो इउस टेगआवहाय, दाना नैबावहाय हाबदो लोगोफोर। नोंनि भिडिअ'आ मानि सायाव, भिलेज ब्लग ना बड' ब्लग भिडिअ। हमना लादो जेनेबा बड' ब्लग लिरनोसै आं, बड' ब्लग भिडिअ होबाय आं। बेनिफ्राय सार्च खालामदो, बेवहाय नुजोबखागोन। नायना ला लोगोफोर। दाबो जायाखै र', नैबो थुबाय आं। नै लोगोफोर, बेवहाय जाखिनि टेग ओंखारदोंना, निउ बड' भिडिअ, ब्लग भिडिअ, निउ बड' ब्लग भिडिअ, गासिखौबो नोंथाङा माने दा नैबावहाय मा लिरदों नोंथांमोनहा बेखौहाय बैयावहाय वाइटि स्टुडिय'आव थांदो, बे इडिटआवहाय। बेनिफ्राय नैबे टेगआवहाय थुदो आरोखि ना, निउ बड' भिडिअ होनानै नैयाव थुदो। बेवहाय नङा, नैबाव मा नाङो बेखौ ओरै थुदो, होमबाना टेग जाहैबाय आरोखि ना। बेनिफ्राय आरो बेक खालामनानै बेयाव हाबफिननानै नायहैदो मा दंबावो सेकेन्डआव, बड' भिडिअ। दाना ओरै थांदोलाय, बेनिफ्राय नैयावहाय नेक्स्टआवहाय बड' भिडिअ लिरदोलाय। मिथिबायना लोगोफोर, बड' भिडिअ। ओमफ्राय ओरै खालामदोलाय, बिदि जालायबाय। ओमफ्राय आरो थांदोलाय, आरो मा दं नै, बे ब्लगखौ होयो ना होआ नोंनि गोसो, गासिखौबो होजाजोबो। ओमफ्राय निउ बड' ब्लग भिडिअ होदोलाय। दाना मिनिमाइज थांदोलाय, नैयाव थुदोलाय, निउ बड' ब्लग भिडिअ, बेखौ ओरै होदोलाय। बेनिफ्राय नैबावहाय मा दं नोंथांमोनहा बेखौ मोनफा नैबावहाय लिरना हैबानो जाबाय आरोखि ना। माने आङो नोंथांमोननो जास्ट देखायदोंल'। ओमफ्राय नोंथांमोनहा बेवहाय लिरखांजोब्बायब्ला माने बेक खालामनानै ओरै थांफिनदो, ओमफ्राय सेभ होदो आरो ना। होमबानो आरामसे जाबाय, बरिया। आरो नों गोसोबा इडिट खालामबावनो हायो, मा सोदेरबावनो। खिन्थु माने वाइटि स्टुडिय'आवहाय बिदि माबा मोनगोन आरो ना। ओमफ्राय नोङो इउटुबावहाय, इउटुब एप्स, बिनिफ्राय क्रमावहाय बिदि इडिट खालामनो अपसन गैया लोगोफोर। बेनिफ्राय दा लोगोफोर नोंथांमोनहा मिथिबाय जानो हागौ, मिथिना लानो हाबाय। माने गोबां इउटुबार गिदिरफोरा माने नोंथांमोननो शेयार खालामा बिदि भिडिअ हंगारनांगौ मानांगौ होननानै आरोखि ना। बेनिफ्राय नोंथांमोनहाबो आंनि बे बुंनायखौ खोन्थानायखौहाय बिसास खालामना जानो हागौ। नोंथांमोना ट्राइ खालामनो सानदोंब्ला दा आङो गुगोलावहाय बिदिनो मा होनोमोनलाय रिपिड टेक्स्ट लिरनानैहाय बेवहाय मानि सायाव भिडिअआ नोंनि, जेनेबा गोबां ट्रेभेलनि सायावबो जायो, बिनिफ्राय बेरायनायनि सायावबो जायो, बिनिफ्राय माने अबावबा मन्दिराव थांनाय, अबावबा हाजोआव थांनाय, बिनि सोमोन्दैब्ला नोङो जेनेबा नोङो हमना लादो मट'ब्लग खालामबाय, मट'ब्लगनि सोमोन्दै नों बैयावहाय मट'ब्लग लिरनानै सार्च खालामल' नों, होमबानो मट'ब्लगनि टेगआ गासिबो नुजाफैजोबगोन आरो। नोंथाङा बेखौहाय कपि खालामनानै बा मोनफा माने एड टेगआवहाय इउटुबावहाय हैनो हागोन आरोखि ना। बिदिनो नोंथांनि भिडिअआ भिउस फैनायनि चान्स दं, एखमबा समाव भाइरेल जानायनि चान्स दङ आरोखि ना। दा नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आरो बिनिफ्राय बे ट्रिकखौहाय बाहायनानै नोंथांनि माबायावहाय भिडिअआवहाय भिउस फैदोंब्ला बा फैयाखैब्लाबो अननानै कमेन्ट खालामना खोन्थाहरफिन आरोखि ना। दा नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, बिदिनो टेक भिडिअ नायनो थाखाय आरो लोगोसे आंनि ब्लग भिडिअ नायनो थाखाय। दा बेखिनियावनो लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, बाय।